खुलुमबाय गासैनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरग्रोबाय। नोंथांनि सेराव आंनि दोंसे गोदान खन्थाइ शेयार खालामनो सानदों। खन्थाइनि मुङानो जाबाय गोजाम डायरिनि सिङाव गांसे लाइजाम। नोंथांमोना बिब्दिब्ला दान्दिसे सम आंनि खन्थाइ आवरायनायखौ खोनासंलांदो। गोजाम डायरिनि सिङाव गांसे लाइजाम। बेसेबांबा बोसोर सम बोथोर बारलांबाय। बांब्लेमाजों सोंथेजानाय आंनि गंसे ड्रयिं दरजाखौ ब्ला खेंना नुबाय गांसे गोजाम डायरि गोग्लैसोनानै दङ। आं डायरिखौ बोदलायो। गोजा थैजों जाहाबलायनाय गांसे लाइजाम हाबसननानै दं। बे लाइजामा सोरनि जाथावना? आं दान्दिसे सम गोमोहाबो। नङा, रावनिबो नङा, नोंनिनो लाइजाम। बे लाइजामानो नोंनि जोबथा बिदाय लानायमोन। दिनैसिम नोंनि खौरां गैया। नागारलांनायनि जाहोना मामोन? नों फोरमायलाङासै। खालि नों आंनो दुखुनि थफ्लासो जुना होलांबाय। खेबसेथ' खोन्थालांजायोमोन एंगारलांनायनि जाहोना मा? खेबसेथ' बुंजायोमोन आं मा गोरोन्थि खालामखो? एसेबांबो दुखु जानाय नङामोन नों आंनो खेबसे फोरमायलांनायमोनब्ला। आं आंनि गोरोन्थिखौ निमाहा बिगौमोन। निमाहा बिनोबोलाय आं मा गोरोन्थि खालामखो? नों दा सुखुआव दङना? नोंनि खोथा सानै सानै थाइनै मेगनाव मोदैनि बाना। नङा, नङा, आं गाबाखै। बियो नोंखौ फोथायनायनि, नोंखौ मोजां मोननायनि, नोंखौ अननायनि बान्थासो। आं दा हारसिङैनो दङ। नोंथ' आंखौ बावगारलांबाय जानांगौ। नोंथ' आंखौ गोसोबो खांलिया। नों दा नोंनि नखरजों जोबोर मुखुब। संसार जानायाव जोबोर गोसो होथाबबाय। जानो हागौ नों दा समनि जोबोर आंखाल। नों गोसोआव दङना जों सानैजों रायज्लायनाय, मिनिज्लायनाय, रंजानाय, गारबोनाय बुब्लि? नों माब्लाबा दान्दिसे सम निजोम जायगायाव जिरायनानै गोसोखांनाय बेसेबांबा समायनामोन। खन्थाइया एसेनोसै। खन्थाइखौ मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना लाइक, कमेन्ट, शेयार खालामबानो जाबाय।